खाओ जे साबो बो पार्टीनि बो बदलनि फाइका आबो चिनि खानि कतरिया तामके बुबाग्रानि जे थानचानि खरां न जे यासाकनाय जे थानचानि खरांनि यामरक यासाकनाय आबो हाइके जे फाइनेरक जत्तनो चिनि तिप्रासा जत्तनो चिनि तिप्रा दफानि गोबां मा हदानि मिलिवै तिप्रा दफानि थानचाव बुबाग्रानि थानचाव तिनि याकिर सेपाइका जों अरनु खाओ बाहायके माइसरा पारानि 30 फेमिलिनि 78 बुटार ताई गुरु दयाल पारानि 48 फेमिलिनि 116 ताई दिलेन्द्र पारानि 26 फेमिलिनि 66 ताई चंदी पारा 15 फेमिलिनि 35 बिक्सराम पारानि 45 फेमिलिनि 135 अब हाइके टोटल 1 बिसाराय पारानि 26 फेमिलिनि 81 बुटार अब हाइके जों टोटल मानखा 290 परिवारनि 511 बुटार गा अब बेलायखेना हामबाय चिनि बुबाग्रा नि थानचानि खरांनो बरग यासाखा ताइ बसकांनि सालो बरग बाहायनो अब हाइकेनो यापिरि सेवि थांथों बंनि बिसिं तै तेबो जे फाइनो मुसुंनाय रक चिनि बिसिं तै अर चिनि अकरा बरम गोनां आगिनि एक्स सीएम नरक साइमनु बरम गोनां बुद्ध देबरमा बाव दिनि अर फाइजाक ताइ बब अब हाइ अफेनो जों जत गदालै चिनि यांगो साकरा रक गोबां मानो दङ अ जागा बदल गोबां मानो अबन बिसिं तै नसुन बसकांनि सालो तेबो अ बुबाग्रानि थानचानि बिसिंनो तेबो संसार गोनांनि पिरिरिनाय जतननो बेले बेलेके हामबाय चिनि बुबाग्रा लगिरिखा जों तिप्रा दफारक थानचा